हेलो लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव बरायबावबाय। दायो आं न'निफ्राय टाउन फारसे ओंखारबोबाय। टाउनावहाय आंहा मोनसे गेदेर खामानि दोङो। ट्रेन स्टेशनावहाय आङो दायो टाउन मोनफैबाय। टाउनाव मोनफैनानै थांबाय थादों स्टेशन फारसे। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानिया नोंथांमोन साफ्रोमबो आंनि भिडिअखौ नायनानै बुजिगोन आं स्टेशनाव मानि थाखाय फैदों। आं दायो स्टेशनाव मोनफैबाय। स्टेशनाव मोनफैनानै आङो मोनसे फर्म लाबाय। बिनि उनाव दाबसे जायगायाव जिरायना फर्मखौ फिलआप खालामबाय। बिनि उनाव फर्मखौ साबमिट खालामबाय। दायो आङो टिकेट मोनबाय। बे टिकेटआ जाहैबाय दिल्लीयाव थांनायनि टिकेट। आङो बुकिं खालामबाय, थांनायनि मोनसे आरो फैफिननायनि मोनसे। दायो समाव आङो न'आव थांफिननाय जासिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयार खालामनानै हो, कमेन्ट खालाम। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो थेंक इउ। बाय बाय। लाभ इउ अल।